थरायनाया खालि लान्जायाव हमफ्लांदोंमोन माबायाव हमफ्लांदोंमोन बारनानै खारदो ओरैखौल' खोथा फैबाय थायो मिथिगोना ना गुरनो थांबाथाय नै अबे थिखांनाय हमनाय आब'नि नै आबालानिया मा मोनसे पानि गोलाव गोलाव मोनसे दे आगैयान आगैया अ हो बोरै नाखौ नायनि देर केजि जागोन थरायनाया ना गुरनो थांनो लाहार फाहार दावराव जाबाय दं ओमफ्राय ओंखामखौ बया आथुर दिनै रावबो ओंखाम जायाखै खिन्थु ओंखाम गुरनाया दिनै आथुर जाग्रोदो मालै हबाव दिनैथ' रावबो ओंखाम जायाखैमोन संनाव हो रावबो ओंखाम जायाखैमोन सं बा बेरेफुंजानि नै लोगोफोर अनलादो बयलार नै अनला बयलार ना बारलिनि सुपारि आरो नै एन्जर बेदर ओमफ्राय नों बहा थांदों नों थांग्रा बहा थांदों नोङो नुबाय आं दहायनो दावराव खोनाखादों बिसिनायाव दौथियाव आं एसे दावराव खोनानानै दाल्लाखाबाय दंमोन आरो मानसिया एसे आथुर जाबाय दं आथुर जागासिनो आरो जेखैजाबो बायगानाव थांनायावबो बिराद आथुरै थांदो ओंखाम खुरनायावबो नै रावबो ओंखाम बियागारानो ओंखाम खुरना फैबाय दिनै इमान बायदि साला सोर लोंहरदो सोर लोंहरदो ना गुरनो थांनो होनबाथाय मानो इफोरबायदि आं बेथो माने ओरैबायदि जों गामिया ओरैबायदि माने ना गुरनो थांनो गोनांबाथाय खनसे हिनजावफोरा गामिनि हिनजाव बिहामजो बिखुमजोफोरा दावराव जाखाजोबो माने जाय ना गुरनो थांग्रा इसोर दावराव जाखाजोबो फुङावनो गाबख्रावलायबाय थायो माने ओइखौ गाबख्रावलायबाय थाबानो माने इंगित मोनखायो दावराव जादो ना गुरनो थांदो होननानै इमान बायदि इसोरनि दिनै ओंखामाव माबार रावबो ओंखामखौनो बिथ्राखैमोन दिनैबा थांथारनांगोन ना गावहा थांथारनांगोन ना बया खद जाखागोन सं सुपारि ना बारलिनि ओमफ्राय नै अनला दं अमा बेदर अनला दो बयलार जानि बोरो जागोन ना जायाखै बाजै अबे मानसि माखालाय थांजोब्बाय अबे थांजोब्बाय गावदां दे बाजै बोर हर आंखौ एसे आगैयान अ दा बामि मोनथोसै बेथो बाजै गायथेंनि अननायाव नै दा लोगोफोर थांनोसै मायालाय माबा बायनाय दं माने आङो दिनै केमेरा लांफागोन नालाय दायोसो मिथिसिगोन आरो मा राहायै लानांगोन ओमफ्राय जों साथामल' अबे नोंहा अमायालाय देरगोन ना देराखै बाङाय देरांदो दासो नोंहानि अमाखौ नायनो र' इसे बा मालाय थाखायानो थाखा सं खैथाहाय बेथो 1 2 3 4 5 6 7 बा देरबायानो सं फानजासिगोन साननैसो बावबा दासो मास मोनसे बाङाय बारदोना देरमाबो जायाखै नोंसोर थांबाय दं ना गुरनो थांबाय दं थांबाय थायाखैमोन दिनैसो नों गैयिनि थाङाखैमोनबा आं बेसेबां गोबाव जाबाय थाङियानो लुगैबाय दं मोजां मोना ना मानसि गोबां नङाबा बैग्रिया इनि जाजोब्बायानो सोरबा बाथा होयो बैग्रिखौलाय माबायदि सङो जाबायानो थायो नोंथाङा mana malfu जाग्राया खासेलाय खासे ओइ कारा कारा मुरि मुरि होत्राखो कारा जानो गय जानो रेडि आरो एकदमबारे खासे बाराय देरफैबायनो जि बिरबोदोयो बा मोजांथार ओइ सानै बारायथेरबोबाय इनो लोगोफोर माबायदि बारायो इनो माने जों खाथाम फैग्रोदोंमोन ओमफ्राय सासे बारायबाय आरो सानै फैबावबाय इनो जानजि खाना लानोसै ओरैहाय जान जान गुरलांगोन जोङो
होसोलायलाय लाङो होसोलांबायानो इनो ना बारलि मासे दङ नै इयाव ना दंमोन दा आं बिदि रानखागोन नागिरना फैनो लुगैथारदों गाथारा ना बोथोरासो नोंसोरहाय बोथिया दं दे बोथिया फिसा दंसोगारो माबा बिगुर मोनबाय थाबाय मालायफ्रालाय नायाव ना मोनबाय जों दासो जोंनियानो नाथुर मोनबाय थाबाय नोहाय ना गोरि मोनबायहाय आइथिं बायबाथ' खारबो दसे ओरै बारग'आ ना गोरि मोननोनो मोनथारदोंमोन आङो मा मुरा नाथुराबो गोसोम गोसोमथार नाथुराबो गोसोम गोसोमथार गुरिमोन बानाखौनि थांबाय गुरिबो दङ याव बालिबो दङ मोनाखै गिदिरमोनहाय होला गैयाहाय आं मोनाखै इयाव गुरिमोन आब'गोला बालि मासेखौनो होसो थिंबाय होनलाय ओइ खिजा थाफैबा मोजाङै दिनैलाय लुगनु जागोन ना मालै नाखौनो मोनथाराखै आंनाव बालि मासे सौदाव फैबाय हमनोनो हायासै आंगि मांगि एसे दुखु मोनबाय आं माबायदि गुरो नै जायगा लायना जायगा नागिरगासिनो माने आं इयाव गुराहाय मोना हैखिजासो गुरखागोन ओइ खासेया नुद' माबायदि गुरैदैनो ओइ पानिमना ए हारसिं हारसिं सैथाथारियो बिराद ना मोनो इयो दायो नायदो इना बांसिन जागोन नाया फोरसि जाजोब्बाय एबार ना गुरनाया बेथोनै आंना लोगोफोर नै इसिनि मोनबाय आरो गुरलां लायनोसै ओरैहाय इथिंजाय केमेरा लानो हागोन ना हाया पात्ता गैया अबे ओइ नाहाय सासे फैदो बेथो बिखुमजो जानाय लेंहरदोंमोन जोङो फैलायबायनो गैलाय मोनजोब्बाय जोङो बालि थौखि थांसै ओइ नाया बारलायदो हा लाजोब्बाय बालि लाय कल लाय
जोङो ओरैहाय गुरलांनोसै माने गुरनायनि खुबावनो केमेरायाव अबे ससेयाव थादो हमना मोनलाय लाङा आङो ना फिसारि मोनलायबायसं मासे मासेल' आं दहाय इयाव नागोरि माबानाय थिख्लुख्लु मासे गैथ'आ दा जागोन र' लाखैनो लास्टाव खोथिगोन दा बेसे गोबां मोनो दामान गुरनायानो गुरनाय नों बेसे मोनो नों अबे गरसिगोन आइनि ओइ नै अबे थिखांनाय हमनाय आब'नि नै आबालानिया वा गरसि बे नाखौबो मोनसाबदोयो नै गोरोमदोबो आसोला फाथैबो लाखादो इ नङानि आइ नुहुरख्लाबालै ओइनो नुहुरस्लाबा इनाबो गोबां इसानि हा इ गिलिरलायनाबो रानि ग्लासाव नायगोन गोबां मोनदो इयो एखेलै इना खबाया गिदिर बाव गैया होननानै गासिबो मोनि जायाखै नै आंनिया दाइल' हमनाखिसिगोन आं गयलाय गराय गय गयानोथ' नै बैबो बायबाय मोनजाबाय मोनजाया दैसा हागो गैयाबा ओरै लायनो हागोनब्रा ससे नोङो ओरै ससे गोरोमनानै मोनजास्रा बे ओइयो बेसेबां फैनो गोनां ना बारलिया बेजों ओमफ्राय ना दा जोङो जेखाइ लायनानै ओरै थांसै ओमफ्राय लोगोफ्रा एखे थांसै आइमोना जों इथिं थांसै बारस'फिननानै दैखो गैया गयनिया बेसेरा गिदिर खामोन बेसे आंनिखौ मोननाय मोनबा बामियायनो खर'निफ्राय बारलांनाया दहाय एखेयानो साजदांना बामिखौ नाखौ गोरोमनाया आं गैखिजानिफ्राय नै ससेनिफ्राय मोनबोदो ओइ खमथारमोन जेबो मोनि जायाखै फैथ'ला आंबो बेनिफ्राय आथे बोरै नाखौ नायनि देर केजि जागोन इयानियालाय इ मालाय गोरोमदोसो गोरोमनाय नालाय बालियानो गेदेरथारमोन मोनासै आं ओमफ्राय इना बा दख'ना जिखौ जि उरि उरि जालांजोबदो बामिया नै गोरोमनांगोन मालाबा थिग नै हाखर गरं नागिरना सेरनै नानि लेंहरदो फन खालायलायनानै फरायनाया खालि लान्जायाव हमफ्लांदोंमोन माबायाव हमफ्लांदोंमोन बारनानै खारदो ओरै इखौल' खोथा फैबाय थायो मिथिगोना ना गुरनो थांबाथाय ओइनो ओमफ्राय मा जुजिलायखो इनो नै इनि हे हे समफ्रेंआनो जुजिदो नै ओइ नाखौल' गबोय फाय खाबो इ दाउ अख्लानाय समफ्रें जायोनो माने दाउ अख्ला जुनायनि समफ्रेंआनि दाउ अख्ला जुनायनि ए हाखर जालना दं सं लगबोयना खालि लान्जायाव हमफ्लांनायल' बालिखौनो बया गेदेर हमदों लायनो दाल' ना गलांदो लायनो दाइलग इनि बिराद गेदेर हमफ्लांदों लायनो बालिखौनो बालि गेदेरा बेसेमोन बेसे गेदेर बालि गेदेरा
नै इदियाव ओरै गुरबाय थादो तारमाने ओमफ्राय हाया ओरै आलि बिदाराव ओमफ्राय ओरै लानानै ओरै मिसाखौनो जोफ्लाबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव नाखौथ' खख्ल' नाबाय आयु माने ओरै हमलायो ओमफ्राय बे हमनायाव मालाय हिनजावलांबाय मोनबायनोलै बिखे गुल ना गुरनो थांबाथाय खालि हमफ्लांनाय जेखाइनिफ्राय बारनलांनाय इखौल' खोन्थाफैयो मिथिगोना इखिनि गेदेरमोन होननानै इखौल' खोन्थाफैयो इनि बादै बेलेग खोन्थाफैया ओमफ्राय नाखौबा बेसे गोबां मोनबोखो लखबनाय दोननाय माथो मावा गोरलै गोजा लखबफैग्रो अख्लाना जारलै दिनै लखबग्रो दा जानांगोन दे लखबग्रोनाय दे नायग्रोनि दोनथ' दैखो नि इखो जायो मानसि दाउ खेबख'जोबनायखो नि माया मोनजाफेर रखमखौनोथ' नागिरदे आरो मानसि गासिया मोनाखै आरो गिनल'थार गैला बेनिफ्राय नै दालिखौ मोनबोनायासो मोजां जागौमोन फार्स्टआवनो मोनखादोंमोन ओमफ्राय बेबो गलांदो ओमफ्राय बे सेकेन्डआ नाम्बा आं मोनबा जाखाबाय थादों ओमफ्राय आथिङाव गाथाबनानै जायो गोरलै बाथोन देजागोन ना मा खालामगोन दालाय नायानो ना जाखाजोबना दंसं बालिया दंसं नायालाय हो बारलि गैला इमान खस्थ' खालामनानै थांदो बा थांनाङा होननानै खुलुमथाबलाय लांदों आंखौ दिनै थांनाङा होननायनि थांथारनोलै दिनै खानसे थांथारनोलै होननानै खुलुमथाबलाय लांदो बा इमान बायदि माया लुगैबायानो नै गाजाल' देरै माबारसाय इखिनिखौ मोननानैलाय मा जानो दोनदोसै नों देल'आ नि मारै हाब्रुब्रि नुद्रायनो नागिरबायलै नोंखौ मानसिखौ खसालै माया डाइलगावथ' होननो नाङा मा होनो मा मायो गावसो मिथिगौ आरो जेखै जानो फैदिंनानै बाथ्राखौ इयाव दोनहैफिनगोन इयो ओरैबायदि